नोंथांमोना दुरान्ड काप नायनो फैब्लाथाय नैबेबायदि चेकिं खालायजागोन नैबेबायदि चार्जारखौबो ओरैबायदि सेग्रोमबायलै किन्तु सिगांनि बोसोरफोराव जेरैबायदि स्ट्रिक्ट खालायदोंमोन एबार एसे खम नुदां स्ट्रिक्टखौ एसे खम खालायदों एबार नै मानसिफ्रा दुरान्ड काप नायनो फैग्राफ्रा बिराद मानसि जायो मानसि जायाखौनो बुंनो हाया आरो दुरान्ड कापनि मजायानो बेलेगखा नालाय नाय नोंथांमोन गोबां टेम्परारि दखानफोरबो खुलियो गोबां बर' हिन्जावफ्रा बर' आइजोफ्रा बायदिसिना जाग्रा मुवा लानानै फानफैयो दैफोर गांदोंबा दै बायनानै लोंनो हायो फिथा बायदिसिना सावनानै फानो दावदै रुनाय बेबायदि थिगानो दङ बेबायदिनो एडभान्स जानांगौ जोंनि मानसिफ्राबो बिजनेसाव बेयो 1 घन्टा सिगां आरो खेला जानायनि 1 घन्टा सिगां बानायदोंमोन बे भिडिअखौ नै दायो आङो फुरा गेटआव मोनफैबाय चेकिं खालायबाय चेकिं खालायबाय दं दाउसो लायनो होनलायदोंमोन हो दाउसो लायनो होनलायदोंमोन अहाय हजों ए ओमफ्राय नों लिंहरबावना होबायना गैया हेलौ मारै फैदों हेलौ फुटबल गेलेनाय नायनो मोजां मोनग्रा नोंथांमोन दिनै भिडिअ लाबोलायबाय जोंहा दासान्दि एसे गोसोआ दुंलेब जाबाय दं नालाय खेला नायनो बांसिनै जोंनि बड'लेण्ड एफसिनि खेलाखौ नायनो लुगैदों जोंनि बर'फोरनि मोनसे क्लाब होननानै बुंबाबो गोरोन्थि बुंनाय जानाय नङा बड'लेण्ड एफसिया दा बड'लेण्ड एफसिनि खेलाया बारा दिन गैला 31 नालाय दिनै 28, 29, 30, 31 सानथाम दाखालिनि खेलाखौथ' जों नायबाय कार्बि आंलं मर्निं स्टार आरो बेनि फारसे मैखोमै गेलेदोंमोन ITBP दा नोंथांमोना खेलाखौ नायनानै माबायदि मोननाय खेलाखौ नायनानै मोजां मोनखो ना गाज्रि मोनखो एन्जय खालायनो हागोन ना हादिया नोंथांमोना दा जोंनि खेलाफोरखौ नायोब्ला बिदिनोसै मा बुंनो नङा होमबा बांद्राय मोजांबो जाया बांद्राय गाज्रिबो जाया ना गेजेरावनो कार्बि आंलं मर्निं स्टारा मोजां गेलेदोंमोन बिसोरबो मोजां गेलेदों होननानै बुंनांगोन कार्बि आंलं मर्निं स्टारखौबो उनाव बिथांमोना मा सासे रेड कार्ड जानानै ओंखारनांगौ जाबाय ITBPआबो बिराद मोजां गेलेदों ITBPनि प्लेयारफोरखौ बिराद माबा स्ट्रं नुदों ना तागत बिराद स्ट्रं नुदों आरो बोलो गोनां जस गोनां बेबायदि नुदों आं किन्तु सानैसोखौ सिनायदों मेघालयनि प्लेयार दङमोन ITBPआव सन्तोष ट्रफियाव गेलेनाय प्लेयारफोर दंमोन बेखौ आं नुदों आरो सासेया बड'लेण्ड एफसिजोंबो
डिफेन्सआव गेलेफैखांबाय बेयो सिगांथार बोसोरावमोन खोमा बड'लेण्ड एफसिया जाय बोसोराव दुरान्ड कापखौ गेलेजेनदों बै बड'लेण्ड एफसि टीमाव बै डिफेन्डारा दंमोन आरो बै आइटिबिपिनिया बेखौ आं सिनायदों ओमफ्राय बै एसे फिसासाया बेयो मेघालयनि स्टेटनि जानानै सन्तोष ट्रफि गेलेदोंमोन खोमा बेबायदि नुदों आं बेखौ केप्टेनमोन खोमा बिथाङा मेघालय स्टेटनि अरुणाचलाव जेब्ला सन्तोष ट्रफिनि खेला जादोंमोन बिथांखौ आं नुदोंमोन बिराद मोजां गेलेयो बिथाङाबो ना दाख्लैबो जि मोजां गेलेबाय मोजां गेलेदों फुलुङाबो नायदो नोंथांमोन फुलुङा गल सोदों दाखालि गलसे सोबावजानो लुबैदोंमोन आं नाथाय उनाव गेलेदिया बिथाङा इनजुर जादों आं नुखादों इनजुर जानानै बिथाङा गेलेनो हायासै खोमा बेखौ आं साननानै लादों आरो खिन्थु बिथाङा जि गल होदों जोबोद समायना गल होदों जोबोद मोजां मोनदों बिनिफ्राय कार्बि आंलं मर्निं स्टारनिया फार्स्टआव गल होजेनग्रोदों नङा होमबा जि गल होदों बिथांमोननि बे गल होनायाबो सुपार जादों आरो आइटिबिपिया जि गल होदों बै गलफोराबो सुपार जोबोद मोजां गल पेनाल्टि सुट मोनाखै रावबो खेलाया कार्बि आंलं मर्निं स्टारनिया एसे माबा फरवार्डना एसे फारसेथिंजा एसे बोरैबा जादों आरो एसे जोनायफ्रा गोजौ ओरैनो जोगारबाय थानाय बायदि नुदों बे एसे माबा खालायदों आरो खेलाखौ बिसोरनिखौ उनाव खिन्थु थिग जाफिनदोंमोन बिसोरनि खेलाया उनाव नाथाय टाइमाथ' जोबनानै थांबाय नङा होमबा जेखियानो जायामोन आं दा नायनो लुगैदों बड'लेण्ड एफसि भार्सेस आइटिबिपिखौसो बिराद नायनो लुगैलायबाय आं दायो बड'लेण्डजों कार्बि आंलंखौ जों बारा इन्ट्रेस्ट गैला नायनो आं दायो इन्ट्रेस्ट जादों बड'लेण्ड एफसि भार्सेस आइटिबिपि आंना बेसो नायनो लुगैनाया नोंथांमोना फुलुं दैमारिनि गल सोनायखौ नायनानै लानो हागोन आं देखायगोन बे आंनि भिडिअ'आवनो नोंथांमोना नायनानै ला आरो गोबाङानो नायाखै नामा ओजोंबो थांनानै नायाखै आरो अनलाइनबो नायाखै नामा गोबाङा आंनि भिडिअ कमेन्ट खालामदों फुल मेट्सखौ हो आं बे हिसाबै माने एसे माबादों सानदों माने नोंथांमोन सोरबा माने नोंथांमोना खेलाखौ नायाखै खोमा ना इउटुबाव नायनो होननानै नायनानै दंमोन खोमा इउटुबावबो नुयो खिन्थु हाइलाइट नुयो आरो सनि लिड बेयाव नोंथांमोना हाइलाइटखौ नुनो मोनगोन बेयाव थांनानै नायहैबानो जाबाय नोंथांमोन दा आङो ओरैनो ससे सनै ओरैनो खेबगोन खिन्थु आं बेबायदि फुल खेबनाय नङा खिन्थु आं बड'लेण्ड एफसिनि खेलाखौ फुल खेबनो हागौ आरो जोंनि लकेल टीम हिसाबै जोंनि बड'लेण्डनि टीम हिसाबै आं बिसोरनि खेलाखौ फुल खेबनो हागौ खिन्थु मैयानि खेलाखौ आङो फुल खेबाखै सफा सनै बेबायदि नोंथांमोना नायनो हागोन उनाव नायोब्ला आं उनहालागै होगोन आरो गोबां खेबदों खेबनाय आंबो खिन्थु आं नागारा आरो खिन्थु माखौबा आङो गल सोनायफोरखौ नागारगोन बेबायदिनो सफा सनै बेबायदि नागारगोन नोंथांमोन 31आव नायदो बड'लेण्ड एफसिखौ सापर्ट खालायनो बयबो थांदो दा आंना मोनसे माबाया बिसोर बड'लेण्ड एफसिनि बे माबा कलम्बियानिफ्राय फैनायखौ आं बिराद स्ल' मोनो ना बेनि थाखायनो खेलाया नायजायाबा सेसलै बेनो लेथ्रा बानायबा सेसलै ना बड'लेण्ड एफसिनि खेलाखौ स्ल'खा मानसिया एसे स्पिड जानांगौ बिराद खारनाय जानांगौ खिन्थु बाखि थिगैनो दङ देरहागोन फोथायनाय लादों गोसोआव बड'लेण्ड एफसियाबो मोजाङै मोजां गेलेदो बेखौनो बुंनानै बेखौनो मिजिं थिनानै आङो दिनैनि भिडिअखौ दोनथ'बाय नोंथांमोन गोजोन्थों